खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो खायसे गोनांथार आपडेटखौ लाना फैलायबाय दा बे जाहैबाय हौवासाफोरनि थाखाय स्कलारशिप डाइरेक्टर अफ हायर एडुकेशन आसामनिनो मोनसे स्कलारशिप हौवासाफोरनि थाखाय एबा मेलफोरनि थाखायल' मोनसे स्कलारशिप डिग्री फरायनाय हौवासाफोरनि थाखाय 450 लोगोसे मास्टार्स डिग्री फरायनायनि थाखाय एबा पिजि फरायनाय जायफोर फरायना दं दा बिसोरनि थाखाय 500 राङै दा बे स्कलारशिपखौ मोननो हागोन दा बेनि फुल डिटेल्सखौ जोङो सावरायलांनो नागिरदों अके नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम नायलां दा जोबजासिम नायलांबा नोंथांमोना दा बेनि प्रसेस एबा बेखौ माबायदि खालामनांगौ माबायदि एप्लाइ खालामनांगौ दा बेखौ नोंथांमोना मिथिनो हागोन एडभार्टाइजमेन्ट फर एवार्डिं स्कलारशिप फ्रेश आन्डार कम्बाइन्ड मेरिट डिग्री एन्ड मास्टार स्कलारशिप फर मेल स्टुडेन्ट्स अनलि दा बे एडभार्टाइजमेन्टआव जों नुनो मोननाय जायो दा बे जाहैबाय फ्रेश एबा गोदान फरायसाफोर दा बे स्कलारशिपआ जाहैबाय कम्बाइन्ड मेरिट एबा डिग्री आरो मास्टार्स फरायनायनिफोरनि थाखाय खालि मेल स्टुडेन्ट्स अनलि माने हौवासाफोरनि थाखायल' बे स्कलारशिपआ बे स्कलारशिपनि अनलाइन एप्लिकेशन फर्म एबा अनलाइन एप्लाइ खालामनायनि दा जागायनाय खालारा जाहैबाय 8 नभेम्बरनिफ्राय 20 नभेम्बरसिम दा बे एप्लाइआ सोलिबाय थागोन अनलाइन एप्लाइखौ नोंथांमोना खालामनो हागोन दा अनलाइन एप्लाइ खालामनायनि दा लिंक दा बे लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होबाय दा नोंथांमोना दा बे भिडिअनि डिसक्रिपसननि लिंकजों थांनानै दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लोगोसेनो एप्लाइ खालामखांनायनि उनाव माने 6 डिसेम्बरनि सिगाङै दा बेखौ डाइरेक्टरेट अफिस एबा डाइरेक्टर अफ हायर एडुकेशन अफिसाव दा बेयाव हैनानै साबमिट खालामनांगोन फिजिकेलि माने बे एप्लाइ खालामनायनि मोनसे एप्लिकेशन फर्मखौ लांनानै दा बै अफिसाव दा बेखौ साबमिट खालामनांगौ 6 डिसेम्बरनि सिगां आरो बेनि खायसे जों गोनांथार क्राइटेरिया दा सोरबायदि स्टुडेन्टसा बेखौ मोनगोन दा बेखौ जों नायोब्ला नुयो दा जा फरायसा दा बे जाबाय 60% मोननांगोन बे हायर सेकेन्डारि फाइनालाव 60% उथ्रिसार जानानै जायफोर दा डिग्रियाव एडमिसन लागासिनो दं दा बिथांमोना बे स्कलारशिपखौ 450 खरै दा बेखौ मान्थलि एबा दानफ्रोमबो मोननो हागोन दा बे खोथाखौ जोङो नैबे एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों मिथिनो हायो नेक्स्टआव दङ 60% इन जेनेरेल डिग्री कर्स एबा डिग्रियाव 60% लानानै पास खालामनानै दा जायफोरा मास्टार्स डिग्रिखौ माने फरायगासिनो दङ दा बै बिथांमोननि थाखाय दा बे स्कलारशिपआ मान्थलि एबा दानफ्रोमबो 500 राङै 500 राङै दा बेखौ जायफोरा पिजि एबा पोस्ट ग्रेजुवेट खालामगासिनो दं दा बिथांमोना बेखौ मोननो हागोन बे स्कलारशिपखौ जायफोरा फार्स्ट सेमिस्टार डिग्री कर्स एबा फार्स्ट सेमिस्टार मास्टार्स डिग्री फरायगासिनो दं दा बिथांमोनाल' मोननो हागोन दा बेखौ गोनो गोथो जानो नाङा दा सेकेन्ड सेमिस्टार एबा थार्ड सेमिस्टार दा बिथांमोना मोननो हानाय नङा दा बेखौ जाहैबाय अनलि फर माने फार्स्ट सेमिस्टार जायफोरा डिग्री एबा जायफोर पिजि कर्स लादों दा बिथांमोनासो दा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे बिथांमोननि क्राइटेरियाखौ आं फोरमायखानानै होनाय जाबाय दा 60% थानांगोन 60% माने साप'ज HS आव थानांगोन साप'ज पिजिनिखौ एप्लाइ खालामोब्ला दा बेयो डिग्रियाव 60% थानांगोन दा बेफोरबायदिखौ जोङो अलरेडि सावरायखानाय जादों दा बेजों लोगोसे जों नैबेयाव नायोब्ला जों नुनो मोनो माने आन्डार ग्रेजुवेटआव 450 लोगोसे पिजि पोस्ट ग्रेजुवेटआव 500 दा बेखौ पार मान्थ दानफ्रोमबो दा बेखौ मोननो हागोन होननानै नैबे एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों दा एडुकेशन मिनिस्टार डक्टर रनेश पेगु बिथाङा मोनसे ससियेल मिडिया मोनसे सर्सनि गेजेरजों फोसावनायखौ जोङो नुनो मोननाय जादों एप्लाइ खालामनायनि मोनसे डेट दा बेखौ मोनसे सर्ट टाइम गुसुं सम होदों दा नोंथांमोना जुदि जायफोरा डिग्री फार्स्ट सेमिस्टार लोगोसे मास्टार्स डिग्रियाव माने फार्स्ट सेमिस्टार दा बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामना लानांगौ आं आरो दा बे अनलाइन एप्लाइ खालामनायनि दा लिंकखौ डिसक्रिपसननि सिङाव होदों दा नोंथांमोना थांनानै दा बेनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन अके गोजोन्थों